नांगोल फाथिनाय बेलाय नुवाखै नै बिब' हानजेन बेयानोसै नै बबाबा गावजेन बेयानो देरहाखासिगोन नालाय जोंनिया नांगोल फाथिया बेलायनो ओरैहाय रेडि जोब्बायखासै आरोखि ओमफ्राय अमाबो माने 2 मन खिया मासे सिथारजों खाबाय आरो नायलांदो अब्ला लोगोफोर नांगोल फाथिनि माखासे बिजनफोरखौ भिउफोरखौहाय नायनो संजोब खाबायानो आरो जानोसै आरो ओमफ्राय मोनानो मोना जागोन आरो लोगोफोर मोनानो जाहैबाय अमायानो मथा मथि 4 कुइन्टेल दंखायो ना दं नाबो दंबाय एसे अमा जायैया ना दं आरो बेबायदि बामफार बेबायदि रंजानाय जागोन आरो जोंनि माने हाग्रामा महिलारि लान्था देरहानायनि सार नांगोल फाथिनाय बेलाय नुवाखै नै बिब' हानजेन बेयानोसै नायदो नै बिब' हानजेन बेलाय जोंनिया नांगोल फाथिनाय पार्टि जाजोबखानायसै एडभान्स पार्टि आरोखि रिजाल्टआथ' दा बेलासियावसो मोनगोन सानाबसि हाबसि अब्लाबो माने जाखानायसै आरोखि नै सिथाजों खाबायानो मिथिबाय नै बेहाय पार्टि दा किया अमा मासे सिथारखाबाय जोङो नांगोल फाथिने जाजोबखानायसै ना एडभान्सनो आरो दा बेथ' मोनावबोथ' जाबावगोन मोनावबो जागोन दे मोनावबो दं हरसे जानाय लोंनाय मोसागोन औ जागोन बिदिसो आरोखि ना नै थाइसुरियाबो जानो रेडि पार्टि जानोसै दा मोसानाय ना मोसाया मोसानांगौ दे नायराय रेडि मा संखो आदा दालि नांगोलनि नांगोला देरहाखाबाय दा नै मावजेनखाबाय बेलाय सेमनो नै लोगोफोर बियो बे जल माने बे ओंखाम बेबायदि आरोखि नै रेडिबावसो ओंखामा माब्रै देरहानायाथ' खादों आदा खाथां नै पार्टिनि थाखायहाय जाजेनखानायसै आरो नै रेडि खालामगासिनो दंना मोजांखाय अमा माबा सिथारजोबखाबाय जाजेननोसै